जिनिखि जोबथेसालियाव जोबजानानै थानाय फेमिलिफोर दिनै गोबां खस्थ' भुगिनांनानै दं दिनैसिमाव। दा जोंनि न'खरफोरखौ दिनैसिम रावबो दैदेनगिरिफ्रा बा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम जोंखौ खनसेबो खबर खालामाखिसै। XNDP आदामोननि जायफोर जेलाव सेन्ट्रेल जेलाव थानांनाय न'खरनि सुबुंफोरखौ प्रमद बर' सारा जिबादि सहाय होनो होननानै मिडियानि गेजेरजों रायजोफोरनि गेजेरजों मिथिं दावथिंनि गेजेरजों बुंदोंमोन। दा नाथाय बिथांमोना सहाय मोनाखै। बेनि प्रुफखौ आङो लास्टथिंजाय होनो थांगासिनो दं। दा ओरैबादि दुखुनांथाव इलेक्सन टाइमावबो जिबादि खोथा होदोंमोन बिथाङा बैसोर जेलाव थानांनाय न'खरफोरनाव जेबो सहाय थांना थानायनि बेलायाव जेबो होआखिसै। जिबादि बिथांमोनखौ लानानै सिमां नुहोदोंमोन बेखौ मावफुङाखै। जायनि जाहोनाव बिथांमोना मिडियायाव फैनानै गोख्रों रावजों बुंनो गोनां जाबाय, फोरमायनो गोनां जाबाय। अब्ला दिनै प्रमद बर' सारखौ रायजो राजाफ्रा आरो बै जेलाव जोबजानाय बिथांमोननि न'खरफ्रा माबादि गोथौ दुखु मोनदों आरो बिथाङा बैसोर जेलाव जोबजानाय न'खरफोर आरो XNDP आदामोन गासैखौबो लानानै पलिटिक्स गेलेगासिनो दङ। बेनि धर्न फोरमायनायखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। अब्ला खोनासंदो। जिनिखि जोबथेसालियाव जोबजानानै थानाय फेमिलिफोर दिनै गोबां खस्थ' भुगिनांनानै दं दिनैसिमाव। दा जोंनि न'खरफोरखौ दिनैसिम रावबो दैदेनगिरिफ्रा बा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम जोंखौ खनसेबो खबर खालामाखिसै बा न'आव हाबनानै खनसेबो जोंखौ खौरांखौनो लायाखिसै। दा बेफोरखौ गोसोखाङोब्ला जों दुखु मोनो, गाबखांनाय फैयो जोंहा गोसोआव। दा मानो बेबायदि खालामबाय थादों? आरो फारसेथिंजाय सरकारनिफ्राय गरसे गरनै जों माखासे हेफाजाब मोनजानो लुबैदों न'खरनिफ्रा। जिहेतु गथ' गथाय फोरोंनायनि खोथा दं। खायसे बिमाफ्रा खस्थ' भुगिनानै दङ, बेमार आजार जानानै दङ। दा बेफोरखौ नायोब्ला जाहाथे जोंनि खुंथाय गोहोआव थानाय गभर्नमेन्टफ्रा जाहाथे एसे बेफोरखौबो हेफाजाब होलाङो, मदद होलाङो, बेखौ जोङो गुरैयै खावलायनाय थादों। आरो जों सिगाङावबो बुंबोबाय थाखादोंमोन। नाथाय दिनैसिमबो जों थाइसे थाखाबो रावबो न'खरा दिनैसिम मोननाय जायाखिसै। सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय NDFB-फोरनि न'खरनि सोद्रोमाफोर जों दिनै बेवहाय ज' जानानै जों हरखाबै माखासे खोथा बुंनो थाखाय जों दिनै बेवहाय जथुमदों। आं बेखौनो बुंगोन जे फेमिलि जानानै मैया हरखाबै जोंहा जेनिखि हाइकर्टआव बेल पिटिसननि राय होदों। दा बेवहाय जोंहा आफादगिरि बिथाङा बुंलांखाबाय मा जादों मा जायाखै बेनि सायाव। दा बेवहाय आं बेखौल' बुंगोन जे माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि माहारि आफादखौनो बुं बा पलिटिकेल पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोरखौनो बुं, गोबां बाथ्रा बुङै जोंखौ गोबां सम, गोबां दिनसिम, गोबां बोसोर जोंखौ नेहोबाय। दिनैसिम जों नेयैनो जों दिनैबो आसा खालामनानै दं दैदेनगिरिफोरनि सायाव जे थाबैनो माबा मोनसे जोंनि न'खरनि सोद्रोमा जायफोरनाखि NDFB-फोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ थाबैनो जोंनि न'खराव होफैगोन होननानै जों मिजिं थिबाय थादों। नाथाय मैयानि जिनिखि रिजाल्ट, जिनिखि राय होनाय बेल पिटिसननि, बेवहाय जों बोरैबा फारसेथिंजाय जों गोजोननायबो मोनदों, फारसेथिं जों एसे गिखांनायबो फैदों जे 8 जननि गेजेराव 50%आ रेजेक्ट जाबाय, 50%आ बेल जाबाय। दा बेवहाय 56 जन जायफोरनाखि जोबथेसालियाव दङ जोंनि फंबायफोर जोहोलाव बिथांमोनहा, दा बेवहाय बेल पिटिसन होबाय थायोब्ला माखासेया रेजेक्ट जाबाय थागोन नामा बेबायदिनो जोंनाव मोनसे गिखांनाय फैदों। दा बेनिखायनो आं बेखौनो
खावलायगोन जे जायनाखि जोंनि माहारियारि आफाद बा राजनैतिकनि माखासे दैदेनगिरिफोर एबा जोंनि जेनोखि गिदिर फिसा जाखिनि गौथुमफोर दं जाथिनि बर' हारिनि बिथांमोनहा जाहाथे खौसे जानानै बेखौ मोनसे कमन इस्यु होननानै बे जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो बख'नांगौनि सार्थआव माहारियारि आफादफ्राबो एसे लिड लानानै माखासे सेमिनार बायदि खुंनानै बेफोरखौ माबोरैहाय बख'नांगौ बा बेनि अनगायैबो जोबथेसालिनि अथ'रिटिफोरजों रायलायनानै एबा कर्टआव थांनानै कर्टनि जाजफोरजों रायलायनानै एसे मोजाङै बुजिनानै लानानै माब्रैबा बख'नो हागोन थाबैनो मा खालामनो हागोन बेखौ जाहाथे थाबैनो राहा लायो आं बेखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। स' खोनानो मोनबाय मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।